लोगोफोर नोंथांमोननिसिम आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। हाय लोगोफोर, वेलकाम टू माय न्यू ब्लॉग भिडिअ। दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंनि बाहागिनि सनमिलन हाबाफारि खुंनाय आरो न' भिडिअखौ आरम्भ खालामसै लोगोफोर, आरो भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना, नङा होमबा लोगोफोर? हायो आरो खिन्थु गथ'आ गाव निजे इन्टारेस्टेड जानांगोन। बेवहाय देखायगोन मार्क खमसे खम बियो 75-80 मार्क बेबायदि पार्सेन्ट लाखिनानै बा साइन्सआव सोरबा बिदि फरायनाय बेफोरबायदि जानांगोन आरो ओरैनो थारमाने गोसो होआलासिनो माबानायखौ जों बिदि इसेबां माबानो हानाय नङा। बियो एकदम बिराद इन्टारेस्ट जानांगोन, माबा मोनसे माबा खालामनांगोन जाहाथे जोंनि बाहागिनि फरायसा फरायसुलिफ्रा बा जोंनि भबिष्यतफ्रा मोजां थांखि लानानै थारमाने आवगायलांनो हायो। जों बेबायदि मोनसे माबायो। आरो बेनि अनगायैबो हाई सेकेन्डारि एग्जामा जिहेतु इम्परटेन्स दानि दिनाव, हाई सेकेन्डारियाव जुदि 80%, 85% बा बिनि बांसिन जुदि लाखिनो हायोबा जों बेयावनो बिनि माबा मोनसे प्राइज 5,000 बा 10,000 बेफोरबायदि माबा मोनसे होनो हायो। हमना ला 5,000 जों बेनो हाई सेकेन्डारियाव जुदि बियो 85 डिस्टिंक्सन जुदि सोरबा लाखिनो हायोबा, 85% जुदि लाखिनानै पास खालामनो हायोबा बेनो थारमाने 5,000 बा 6,000 बेबायदि होनाय जागोन बाहागिनिफ्राय, बा बेनो लेखा थेखा बायनानै होनाय जागोन बा एडमिसन खालामना होनाय जागोन। बेबायदि थारमाने मोनसे लानो हायो आरो बेबायदि। दा जियानो जाया माने बेखौ आं हारसिं बुंबानो जाया, जोंनि बाहागिया जे बयबो दंफैयो आरो बेवहाय जोङो बुंथिगिरि हिसाबै जोङो लाखिखादों। दा बिथांमोना बुंलांगोन माबायदि बा बिनिख्रुइ साबसिन सोरबा सानदोंबो जानो हागौ, बा बेल' नङा थाखा फैसा सोलोंथाइनि बिथिङावल' नङा, जिहेतु जोंनि मानसिफ्रा गोबां गोरिब दङ। आरो जोंना जायगिरा बुंनाय बायदि जोङो जोंनि न'खरखौ माबोरैहाय रांखान्थियै बा न'खरखौ माबोरैहाय जोङो जौगालांनो हागोन, अनलायनायनि गेजेरजों रांखान्थियैनो होन बा जायखिजाया जों माबोरैहाय जों गावनि न'खरखौ मोजां जौगालांहोनो हागोन, बेनि सायाव जोंना हांख्रायनानै जोंनि गेजेरावनो बाहागिनि गेजेरावनो जोङो बुंथिगिरिफोर बेवहाय जों होखादों। दा बिथांमोना बेनि सोमोन्दै बुंलाङो। दा बे हाबाफारिखौनो बेखेवनो थाखाय जोङो जोंनि जेनेबा बाहागिनि इयुनाव मावनो गोनां जि खामानिफोरनि थांखि लानाय, बेनि बे हाबाफारिनिनो बे आयदानि सायावनो जोंना बेखेवगिरि हिसाबै जोंना रतनेस्वर नार्जारिया दङ। दा बिथांखौ आरोबाव बिथाङा अलरेडि बुंखाबाय, थेवब्लाबो जों एसे बुंथिबावनो थाखाय बिबुंथि लाखिबावनो थाखाय खावलायबाय। दा एजेन्डा माने बेखेवनानै खालामो जे मोननै दिखौ आं सावरायनो सानदों। मोनसे जाबाय आध्यात्मिक दिग आरो मोनसे इसोरिक। बे मोननै दिखौ सावरायगोन होनबा आध्यात्मिक दिग माने जोंनि सामाजिक बेबस्थाफ्राव, न'खर खुंनाय बेबस्थाफ्राव जोङो न'खरखौ बोरैहाय दैदेनलांनांगौ, गथ' गथायखौ बोरैहाय फोरोंनांगौ, समाजजों बोरै लिंनांगौ, गथ'खौ बेखौ एकदम गोरलै इसिबां अनबोनानै इसिबां धैर्यजों गावखौ बावसोमनानै एसे गथ'खौ मा खालामो, मोजां खालामनानै। गतिके बेबायदि हास्थायग्रा, गावनि गथ'नि मोजांनि थाखाय हास्थायग्रा बिमा बिफाखौ जोङो जेब्लाबो असनमान खालामनो मोननाय नङा। असनमान खालामनो मोननाय नङा। बाथ्रायाव दङ, बिमा बिफानिख्रुइबो रावबो बांसिन गोरों जानांगोन। नों MBBS जाबा, डाक्टार इन्जिनियार जाबा, IAS अफिसार जादों, बिमा बिफानिख्रुइ गोरोंसिन रावबो गैया। खारन बियो मा जादों, जन्मनिफ्रायनो गथ'खौ बियो फालिनानै मा खालामदों, मानसि महरै बेखौ दैथायहरनो नाजादों। उन्दैनिफ्राय बिदि थांनांगौ जायोबा बिनि जिथु अभिगता, बे अभिगतायानो आलादा। बेखौ रावबो बुंनो हाया। दा बिमा बिफाया गावनि फिसानि थाखाय जिबनबो दान होनो हायो। बिमा बिफाया गावनि गथ'नि थाखाय मा खालामनो हायो, गासिबो खालामनो हायो, बावसोमनो हायो। गतिके बेबायदि बिमा बिफा गथ'खौ जोङो मा जायो, जों जायखौ इसोर होनना बुंदों, बे इसोरखौ जों मोननो नङा। आरो गावनि जिउआव जेब्लाबो बे उन्नति थानांगोन।
यथेस्ट सनमान मान होयो नाथाय दानि जुगाव जों ओरैबायदि नुयो बिमा बिफाया मा खालामो जोंनि गथ' गथायफ्रा बिराद खस्थ' खालामो बिराद खालामो एकदमबारे ओरैबायदि दिखांनो समालाथ' जोंनि गथ' गथायफ्रा बुंबायदि दंमोन आगोलाव आङो जोंहा गोदोनि खोथाखौ आं सिखायगोन आरो बारा बुजिया बिमा बिफाया मा दं थाखा दं ना फैसा बाइक नांगौमोन नाथाय बिमा बिफाया दंना गैया होनो हानाय गैया बे बाथ्राखौ सिन्था खालामाखैमोन दा खिन्थु बिदि नंला दा समाजनि न'खरजों मोगा मोगि जानांबाय नालाय बे बुजिनो हाबाय दा न'खरखौ बोरै दैदेनलांनांगौ बेखौसो बे सिन्था दा दा बे जा गबदानि खोथाखौ नांगौ गबदा आबौ नोंबो नङा होमबा नों गारि भारा नांगौ ना नाथाय नोंनि न'फ्रा होनो हागोन ना हाया बेखौ नों सिन्था खालामाखै खालामदों ना मालाबा थाबायनाय थाबसिन फैसा खालाम ओंखायनो जोंनि मानसिफ्रा ओंखायनो बुंनाङा खालामनाङा गावनि परिबेसाबो मोजां दा नंखायनो बापम जथेस्थ सुबिदा दा दस्रा जाथिखौ आं एग्जाम्पल होनि आं सासे लोगो दंनाय खालमा बे दा 96 इयार्स फरायनो हायो फरायनो हायो ओरैबादि अनो बिफाखौ बावगारसो मिथिगौ आरो बिफाया बबाव थांनो लुबैदोंबा गारला होदो थिं अनेकल लाना थाङो बबावबा 300 बबाव एकदम लाना थाङो बोरायबाबो ओरैबादि आरो एसे बेमार जानाय नुबानो लोगो लोगो डाक्टार खालामो बिफाखौ सन्देह खालामो आरो मा जानो लुबैदों ओरैबायदि आबदाल दा जोंनि गेजेरावबो जुदि जोंनि गथ' गथायफ्रा दा गतिके जोंना गासिबो दंजोबो बिमाफोरखौ सनमान खालाम गिदिरफोरखौ सनमान खालाम गथ'फोर दंबा बेखौ अन नोंसोरो जेब्लाबो इसोरा नोंसोरखौ बोर सारस्रियो बेबायदियावसो बोर सारस्रियो इसोराबो नाथाय ओरैनो बोर सारस्रिया नोंनि खामानि दामानि फाजिला मोजां जागोनब्लासो इसोरा बोर सारस्रिगोन आरो खामानि दामानि जायाबा इसोरा बोर सारस्रिया दा बे थांबाय दानिया जों मा खालामनांगौ दानिया इसोरखौ फोथायनांगौ दै दहाय आं आयदानि दिखौ बुंदों बे इसोरखौ दा जों बोरै फोथायनांगौ इसोरखौ जेब्लाबो भक्ति खालामनांगौ जायनि गोसोआव भक्ति श्रद्धा सन्मान बावसोमनाय धैर्य बे गैया बे गैयि मानसिया माने खदै माने जिबनाव उन्नति थानांगौ श्रद्धा नांगौ श्रद्धा माने मा बिबारखौ श्रद्धा खालामनाय बेथ' श्रद्धा गथ'खौ अननाय फोथायबाय थानांगौ फोथायनाय इसोरखौ फोथायनाय फैया जाय मानसिनि गोसोआव इसोरखौ फोथायनाय गैया बे जिबनाव उफ्रा बिदि गाज्रि खामानि सोरबा सिखाव नाथाय सोरबा बुंनाय मावग्रा ओरैबायदि नंखायनो श्रद्धा थानांगौ भक्ति थानांगौ इसोरखौ आरो हाय मा बावसोमनानै थानांगौ आं मोनसे एग्जाम्पल सासे न'खराव हमना साब्रै बिदा फंबाय दं न'खरा फरायनो हाया गथ'खौ सानै बायनो हायो सानै बायनो हायोबा सासे बायो गथ'आ नांगौ बेखौ नङाबा दानि गथ'फोरखौ सोलिया बायनो हाया आरो दा बिदि नोंसोरना सिन्था खालामो खालामना ओरैबायदि खालामनांगोन जे आं नांथ'ला दे नङा होमबा आं जा बुस्थुआ इम्पर्टेन्ट नांसिनथारगौ बेखौसो जों लाबोयो एकदम बुस्थु जों नांगौ मा खालामनांगोन बावसोमनांगौ आं नाङा नङा होमबा न'आव लाग्रोनोसै उनाव लासै लासै बे खोथाखौ बे न'खरा नाथाय बिथांमोननि गेजेराव जुदि प्रतिका जुदि आं नांगौ बेबो नांगौ मोजाङै जोंबा बे न'खरा नांलाय खमलायनो जेबो जाया गोजोननायबो फैयो नामा ओंखायनो सेक्रिफाइस बावसोमनाय होननाय बुस्थुआ जोंनो नांगौ आरो धैर्य नांगौ धैर्यआ मानो नांगौ मिथिबाय ना
प्रजेक्टआबोथ' जेबो जाखाया नों माबा मोनसे मोननो हास्थायदों माबा मोनसे खालामनो लुबैदों बे खामानिखौ नों जुदि हाजिरा बुरजा जानो लुबैदों हाजिरा बुरजा लुबैबा बे खामानिया जेबो मोनसेबो साक्सेस जाया लासै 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 बे खामानिखौ जों साक्सेस खालामनो दा नंखायनो हाजिराखौ होननाय बाथ्राखौ खालामनाङा जोंनि धैर्य सहकारै जोंनि खामानिखौ जोङो सोलियो दा नंखायनो जियानो जाया मानो आं खोथाखौ बुंबाय आं बारा गोलाव बुंला ओमफ्राय दा जोंनि गेजेराव जोंनि बाहागिनि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ आं गावखौनो अबंखारनानै बुङो जों बाहागिनि गेजेराव जों गामियाव मेट्रिक पास जानाया जाबायबा आदा दा गुबुन जानो लेखा होनो गामियाव गोजोन नाजानाया मेट्रिक पास जाजेननाया जों गामियाव बेनो फार्स्ट आरो ग्रान्टसेबाव बे साख्रि मोनजेनदों जों गामियाव आरो बिनि साख्रि जरनाय फार्स्टआव नोंथांमोन मिथिगौ ना 50 ना 75 थाखा मोनलाय 75 थाखा दं बे समाव 75 थाखायानो बिराद आरो आं गावखौनो आं ओरैबायदि गोरबो खालामनो हायो बे आदा थेख्राया बाहागिनि गेजेराव बयनिबो साबसिन मोजां आं जर बुंनानै थाबाय आंनि बेखौ जथेस्थ' सबाङि बयनिख्रुइ बांसिन मोजां आरो बुंबा आं बिनि दा ओंखायनो जियानो जाया बे समावथ' मेट्रिक पासआनो दंमोन नालाय आरो बे समाव 75 थाखा दरमायाथ' बे समाव दानि समावथ' जेबो नङा आगोलावथ' बेनो बिरादमोन आंबो माथ्र' मावजों आंबो 100 थाखासो दरमा मोनोमोन आं बेजोंनो मा खालामो न'आव बे समावथ' एसे अभाब जादोंमोन आङो 100 थाखाजों माजों मोननानै न'आव फुल खालामो आरो बाहाय आं मोनसे खोथा दं आं बुंनो सानदों जे जोंनि बाहागिनि गेजेरावथ' आरो जोंहा बिमा बाथुलबो दंबायबावो नालाय जों ओरैबायदि सिन्था खालामनांगौ बा बिमा बाथुलबाबो सोरबा बाथुलबाबो बिब' बिनानाव बाथुलबाबो जों गावखौनो समान हिसाबै सानना जानांगौ गावखौबो बे आंनि बाहागो नङालै बे आंनि न'खरनि नङालै बे खोथाखौ जोबोद आं नंखायनो मा होनदोंमोन मिथिगौ ना आगोलाव जोंहा आइया गोदो हाबा जाखांनायनि उनाव 6 मासावनो जुदा जादों नाथाय आंनि सिन्थाधारा बिदि नङा जुदा जानायनि सिन्थाधारा गैया आंना जा गासैबो समान खिन्थु गासै बाथ्राफ्रा सिन्था खालामनाया एसे भुल जालांबाय नामा बेनिखायनो जुदा जादों आं बेखौ गासैबो आङो सिगां बाथ्राफ्रा बेबायदि आं सिन्था खालामनानै फट'ग्राफ खालामदोंमोन आरो दस्राफ्रा बिदि बुङोब्ला फोसाबो बिदि खालामदों जियानो जाया मानो आं बेखिनिखौ बुंबाय ओमफ्राय जोंनि गेजेराव गथ' गथायफ्रा सिन्था खालामनांगोन दै दा बुंनोसै सिन्था खालामनांगोन जे जोङो फरायनानै गोलाव मानसि जानांगोन समाजाव जोङो फरिस्कार खालामनांगोन गावखौनो बाहागिनि गेजेराव समाजावनो फरिस्कार खालामनांगोन आरो फरायनाया गोबां दङ जेनेबा साइन्सनि थाखाय जों गाज्रि लाइनाव खारनानै जोङो गावखौनो फरिस्कार खालामनो थाखाय न'खरखौबो खालामदो बायु खालामदो समाजखौ दा जियानो बारा गोलाव बुंलांनो थाखायसो आङो ओंखामाथ' जानो फुं जासिगोन नालाय जोंहा बाहाय माखासे जिनिसखौ लाखिगोन बे बिथिङावनो आदा दिपेनाथ' बुंखांबायानो दानिया उमेश नार्जारि दंमोन उमेश नार्जारि फैयाखिसै मनज नार्जारि गोदान लोगो हिसाबै गोदान लोगो मोननाय बादि आङो बेहाय आलासिहाय रंजानानै थाहैनाय उन्दुबाय आफामोना आंखौ बाहेरायाव लांना दोननाय आंखौल' नङा फंबाय दंबाय फंबाय दंबाय जों बाहेरायाव थाहैबाय आफाजों लोगो लोगो थानानै बाहायनो जेराव बाहेरायावनो देरनानै बिदि लेखा फरा एसे मोननानै सोलोंनानै स्कुल हाबनानै बेनिफ्राय माबानानै साख्रि मोनसे गोबावबो मोननाय बे साख्रिखौ आङो 38 बोसोर 7 मास साख्रि मावदों
Hindi ritar jalan dah, 7 ritar datang mau apa sih? Itu din, hari itu mau, mari mendungun, dia jauh zaman apa jatuh? Dia cuma mau telepon ni mau dia, sangat pilih ni mau sudah dia. Tambah itu dia man, serma. Itu dini, itu dia nuju baik, enak tak kesudah mendung. Ramai ni lah. Mari mana, ayo membadi, ini benar. Oh, jer, boleh je baik. Tapi ni aku jangan bulan tu bulan ni kalau mawa gila, ada yang kasih kerana kita kasih pun terbaik. Ang itu sambil berbunga, tapi bulan ini kita kasih juga ada yang kena terbaik. Ini kan ang itu bulan mawa gila. Ini bulan ini baju muda aku kenal. Bina guru kita dan kasih juga guru kita nak jam bulan guman, resudungman. Ini cuma kasih bulan muda. Ada gaya pina ada kalau lebih muda aku. Oh, nangkyo. Kurang rumah. Akhirnya kita orang ini payment. Pina orang ada itu individu itu pina orang muda. Dia itu angku sehingga kami bayar itu nggak. Kata bulan. Bayar itu tidak jadi. Islam. Sebenarnya noni kutu Islam mana? Ada mana kutu. Ada bila nak boleh terus ni. Nah itu ini tanggal pilih kalam kanda sebagai kena baik, buji baik. Kutu apa lekas pernah itu kerja baik. Kemudian tersebut si membak itu. Tapi ini mama gila, lama gila, ada yang sekolah juga baik. Tapi sekolah ada kemudian sana ada baik tu baik. Tapi ada mana ni kemudian pun dia sekolah. Tapi sekolah ni, tapi dia sebenarnya mama gila. Lama gila, dia pun bukan yang itu. Aku lok sinarjari. Oh, ini sorry. Ada luxury. Ada luxury. Bahagi. Ini juga tinggal. Tapi ada yang. Itu bahasa lagi. Ada semua ada kurang. Ang kita ni boleh sampai baik nui macam mana baik sila ini. Kita kaya yang apa yang penting kita kaya. You know ada perbezaan dengan ni. Ini second kita apa? Second. First time orang tidak. Kan orang mana bukan dia. Itu tidak. Nah, foto-foto ini apa yang kita boleh tabung dengan kita. Foto-foto ini orang ini muzang bahasa saja. Orang yang muzang kontes tu muzang apa saja. Tahu bahasa pukul BA Events terlalu baik saja berarti. Anggur 2008 nanti kita sedang. Ini pun mesti berjalan. Mungkin sudah berjalan. Dan zoom undang sering kalian kata kau. Tapi kalau buat dia pas, ya kapan ada sesuatu ni kan? Kosto kelamnan kan, kosto tu sesuatu. Lekar tu sesuatu option yang saya, option ko pore ni. Orang ni ekat kita hard work kelamnan kan. Sase hamba di dia sase, abad bang ani se kosto moron se abad ko muzang jaga. Mereka jai bisnes jai, mereka tu yang thane jai. लेखा फरायनायाबो साख्रि मोननायाबो लेखाजों लिंक थायो बे खस्थ' खालामबासो बियो बे परिखायाव पास जानायबो मोनो अपसन थायो बे अपसनाव मोनब्रै थायो बे पास खालामनो होनबाथाय मोनगोन आं गथ' गथायफोरनो फट' हरबाय थायोमोन आरो कचिं लानोबो हायो बेवहाय कचिंआबो अनलाइनबो दं आरो अफलाइनबो दं आजिखालि न'आवनो जनानै कचिं होयो आंनि फिसाजोआ दा साख्रि मोनदों स्टेट बेंकआव किन्तु बाहेरायाव लायाखै न'आवनो लादों दा बेखौ जिल्लानि फिसाला जों कम्पिउटार ला न'आवनो सानैजों ज' जानानै 5,000 लायो 2,000 बिदि लानानै साख्रिया खेबसे खेबसे मोनो अफिसारफोरखौ खेबब्रै फाथारदों खेबब्रैयाव मोनसे 2नि थाखाय मोनाखै मोनसे 1नि थाखाय मोनसे पइन्ट टिभि पइन्ट 0 पइन्टनि थाखाय
Utus'un bir fazladan bir sen mi bulsun? Haybe günde tatlı buldu oturttum. Tatlı haybe buldu. Utus. Buraya fazladan ben बहुत बुरा सिर्फ सासे मार्जिन लिंक सासे एक नंबर कम्पनी बोला ये एक नंबर नहीं बना तो बोले 7 नंबर बना किंतु dia mana kita kira dia कुचिंग मुझे नो ऑप्शन है अरे बेंगनी बच नहीं मुझे MSc physics आई पाया खाली में कुछ फिजिक्स मेरा सब्जेक्ट वाला पढ़ रही है ग्रामर माने नहीं फिजिक्स देखो जा माने नहीं फिजिक्स डिफिशन फकस जाने इस मेरा सब्जेक्ट वाला भाई इसका डिफिशन करे दो jadi ini cuine ini beli bukan ini cuine tadi engkar benar urusan orang ini gidit sakerlah जोंनि थ' रिटेल जासिगोन 2000 सारि बोसोर दंखायो जोंनि उनाव जाहाथे मोजां साख्रि लानानै देखायनो बल खालामबाय थायो बेखौनो बुंनो फोजोबनायाव Never not like. Alay maaf nili. Amalay, sebentar aku jumpa sih na. Dia tangki labaय बे थांखि लादोंमोन जेनेबा सोलोंथाइनि सायाव दाना जामुं जानायमोन आरो जानायमोन बेखौ दा उनाव खालामसै नामा दा बे ओंखाम जानायखौ जोङो आयं दासिमबो बेवहाय नुजाथिनाय जोंनि बाहागिनि गोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो लोगोसेनो आंनि फंबाय बियादै बायदि बायदि सोमोन्दो नोंथांमोन आरो लोगोसेनो जोंनि बे बाहागि लाल बाहागिनिफ्राय एबा जोंनि हिन्जाव बाहागियानो नाथाय हिन्जाव जानायनि थाखाय बिथांमोना लाल बाहागि जाबाय आरो लोगोसेयावनो जोंनि गुमै बैनायमोन बेवहाय नुजाथिफैनो हादों दा जोंनि नैबे जि नैथि बाहागि सन्मिलन बे बाहागि जोबोरैनो मोजाङैनो जाफुंदों होननानै आं सानो मानो होनबा बयबो बेवहाय बयबो मोजाङैनो जोङो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै जों सालायलांनो हादों फारि फारि गिबि समाव जोङो हायाखैमोनबाबो जोङो उननि समाव टाइमा बिदि गोबाव जादोंमोनबाबो नाथाय मोजाङैनो जोङो सानदों बेनि थाखायनो आं जोंनि नैबे सन्मिलनाव नुजाथिफैनो हानाय बा नुजाथिफैनानै हेफाजाब होफैनायनि थाखाय जोंनि गासैबो बाहागिनि मानगोनां सोद्रोमा लाल बाहागिनिफ्रायबो नुजाथिफैनो हानाय मानगोनां सोद्रोमा बयखौबो आङो साबायखर बावहरो आरो उननि समावबो जोङो बेबायदिनो बे हाबाफारिखौ बोसोरै बोसोर लानो जों सानदों बे हाबाफारिखौ बोसोरै बोसोर लानायनि जों थांखि लादों दा उननि समावबो जों बेबायदिनो बाहागिजों लोगोसे जोङो बेबायदिनो लाल बाहागिफोरखौबो जोङो हांख्रायगोन आरो उनावबो बेबायदि हाबाफारियाव बिथांमोना आलासि महरै नुजाथिफैगोनखौ जों दिनैनो मिजिंथिखायो दा जोंना आरो आं माबाफोर बुंबावनांगौ दं होननानै सानाखै जोङो जानाय लोंनायनि बेबस्था खालामदों बेबायदिनो दा जोङो जानाय लोंनायाव निरामिसनि थाखायबो बा बेदर जाग्रानि थाखायबो बा जायखिजाया बेदर जायैफोर जि जायो बेनि बेबस्था जों खालामदों दा बयबो जोंनि बाहागि लाल बाहागि बिथांमोना जाहाथे जोङो जिबायदि जगार खालामनानै जों गासिखौबो जगार खालामनो हास्लाबाखैमोन जोंना आलासि सिनायथि होनायावबो जोंना एसे प्रब्लेम जादों दा जोंना लाल बाहागिनि बा बाहागिनि सोद्रोमाफ्रा गाज्रि मोननाङा माने आफायाबो एसे बैसो जानानै थारमाने नामफोरखौबो बावबाय सोरखौबा बुंनो बावनायाव ओंखायनो बेखौ गाज्रि मोनासै आंखौ बे थारमाने नाम गाबज्रियाखै मानो गाबज्रियाखै बिदि साननाङा थारमाने बिदि सानाखै रावबो आफायाबो सानाखै बा जोंबो सानाखै ओंखायनो जों बयबो रायखांनानै होलायदों
जियानो जाया मानो जोङो बेबायदिनो बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय नुजाथिफैनो थाखाय जोङो जोंनि बाहागिनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय साबायखर बावनाय बे साबायखर बावनाय हाबाफारिखौबो बेखेवबाय आरो बेनि सिगाङावनो आं मोनसे खावलायनो लुबैयो जे जोङो आदा लजेननि न'आव थांनानै बिथांखौ जों मान बावहैनांगौ जिहेतु बिथाङा देहाया गाज्रि जानानै दङ बिथाङा फैनो हायाखै बयखौबो बाहागि लोगोसे लाल बाहागिफोरखौबो खावलायो जाहाथे जों बिथांनाव दसे थांनानै जों बिथांखौ मान बावनो फैयो बेखिनियानोसै आं एग्जाम्पोल होनि दा समाव आखा थैदोंमोन मादा फरिखा जाफैबाय थादों बे समाव दा अखानायै फिजिक्सनि फरिखा दं साइन्स लादोंमोन नालाय फिजिक्सनि फरिखा नैबे सोनाबथिं आंहा एक्सेलेन्सनि दङ हानिथिं दंमोन एक्सेलेन्स आफाद फैखालि मा खालामबाय जोङो गासिबो आफाद फैनायजों हरावनो हरसे रोखा ओमफ्राय आं फरिखाखौ हैनो होननानै मा खालामो आं बेयावनो गोथै जिनाफोरा रायज्लायनायखौसो नायदों नायनोथ' हाखाया नालाय उननि सार फरिखाखौ आं हैबाय हैनानै ओमफ्राय आरो बाखि फरिखाखौ होआखिसै आं ओंखायनो साइन्स फरायनायाव साक्सेस जायाखै फरायनाय थान्दायानो बोरैबा जालांबायमोन आरो इन्ट्रान्स गैला नाथाय नैबे आदा डिग्रिना आगोलावबो जों थाखादोंमोन आंजों आंथ' ग्रेजुवेट फुजा ग्रेजुवेट जायोबाबो खोथाखौ आं फुजोबबाय आंखौ बहुत माने सयस आं ओंखायनो आदाखौ आङो साबायखर जोंबो जुदि फरायनो थाखाय मोजां गथ' थायोब्ला जोङो थुलुंगा होनाया मोजां आरो मोनसे खोथाखौ आं खुला खुलि बुङो सेंग्रा अवस्थायाव आङो खिन्थु आङो प्रत्येक बाहागिनाव हाबै हाबै ओंखाम जायोमोन प्रत्येक बाहागिनाव आं न' हाबो आंनि न' बादि सानला जोब गासिबो बादि मोना मिथिगौ गासिबो मिथिगौ एकदम आङो जेनेबा आंनि न'खरनि ओरैबायदि सानोमोन आं न'खर थांनाय बयनावबो आङो ओंखाम बिनामो जायोमोन थायोमोन आरो बाजि मोजां बिराद न' लिरबोयो बेजों ओंखायनो गारनो हाया दैखौ बिसोरो आरो दाबो सोरबा जुदि लोमजानाय साजादोंबा आं थानो हाया आं थांखागोन बे थांखागोन बे न'खराव आंनि गोसोआनो दा बिदि आरो दा जोंनि गेजेराव बेबायदि जुदि जाहैनानै थायोब्ला मोनसे थुलुंगानाय माबा जाथों दा जों बेखायनो बिदि जानांगौ दा आरो आं मोनसे खोथाखौ आङो साबायखर बावगोन दा नैबे काजिरङायावबो थांदों बेरायना आंखौ बिराद हेल्प खालामो बे समाव आं फान्सासखौ फानो फैसाबो गैया एक्सट्रा दं न'आवबो माइ गैयाथ' खेथि खालामग्राबो गैया हाया दङ खेथि खालामग्रा गैया फैसा थाखा होमबा दा थेरा मा खालामो बे बिराद खामाय खिथादों बिराद खस्थ' खालामो मानसिया खिन्थु उनावसो बिराद खस्थ' आं जुदि माबा फैसा नांगौ जायोबा बै दाम बेसेबां मोजां थांखौलै होनबा बेसेबां बे लोगो दिना हरो एकदम लोगो आरो आं बिराद दा बेफोर सानदुंनाय खालामनानैनो आं प्रेक्टिकखौनो आङो सानदों नालाय बिदिखायनो जाबाय खालामदों दा ओंखायनो आं बुंदों जे जोंनि बाहागिनि गेजेराव मादैया मा मावबाय थायो फुलाजा मादै जोङो लाखिबाय दङ खामानि बादामनिफ्राव पार्टनारफ्राव नङा होमबा बिनि हेल्प खालामलाय अनलायलाय आं बे खोथाखौ आङो प्रेक्टिकखौनो आं खावलायदों दा आं खोथाखौथ' आङो मावनो हायानो खिन्थु गेजेर ससेयाव मा खालामो बेयो जुमा बारा लोंनानै हरबा फैनानै माबा बाहाय गामले जिरायखानो सिथ्लायाव माहाय बक्सआ जालांबाय बक्सआ जालांबाय जायोबाथ' आं सेंग्रा समनिफ्रायनो जुमाय लोंग्राखौ सिगायामोन दाल' नङा सेंग्रा समनिफ्रायनो ओमफ्राय मा खालामबाय आं मा खालामो उपाय गैयिनि थांथाराबा मा खालामदो बेखौ एकदम दुखु थांबाय ओरैबासो उपाय गैयाबा थिखा दोननो जानाय जाया मानो जोंनि गेजेराव सुला फिरा जा
जों इजि जा प्रटिन थाखाय प्रटिन सिला बासो जों दावबायो आइसिनफोरखौ एम्फौआ आरो बारा गोबाव बुंलिया मालाबा बै फैगोन समाव जोङो बे खोथाखौ बुंसिगोन आरो नैबे फान्दानि खोथाया ओरैबायदि जाहैबाय फान्दाखौ जों दाख्लै रायलायखांबाय जों न'आवनो सावरायदोंमोन फैगोन फागुन मासनि 22 तारिखआव लानाय खोथा आरो मार्चनि माबा 7 तारिख जायोमोन नाथाय दा नैबे 21 तारिखआव मार्चनि 6 तारिखआव खाथिमालनि फिसाजोनि हाबानो दा गतिके जाफा-जाफि जागोन नालाय एखौथ' मोननाय नङा हयथ' सोलाय सोल' जानोबो हागौ आरो दा ओंखायनो दाथ' तारिखखौ जों बुंनो हाथ'ला दा उनाव मिथिसिगोन आरो लास्टआव जाहैबाय मा जों मोननै प्रस्ताब लाबाय आरो जोंनि गेजेराव मोजां मार्क लानानै एकदम मोजां फरायग्रा गथ' थायोब्ला जोङो हास्लाबियाव जोङो बेनो बाहागो बुस्थुआ गामिफोरखौ दिनैनो जों खालामखाबाय दा बेखिनियावनो आंनि बुंनांगौआ दिनैनि जिथु जोंनि सावरायनांगौ बे बाथ्राखौ जों एसेबां फोजोबबाय गाड़ी बनाने कोई भी नहीं इसे मानसि लाबोजादों जाबाय हमनायासो मा मोजाङैनो दं आयं मोजाङैनो दं बेमारसो नायदों नायबाय थादों थाखा गैया फैसा मा खालामनो आयं गैया मोनाखै दाबो मोनाखै साहा दङ गाबना आयं हामगोन दे हामगोन फरायनाया माबोरै आद्रा हाजिरासो माव फैसा गैया थाखा गैया फिसाया माजों हाबगोन साख्रि दं आयं सुरालाखि माथो खालामनो आयं दुखु गोनां सोर नायबावग्रा दं आंहालाय सोर नायनो आयं थाबायनो हाबाय आयं हायाखै आयं हायाखैबाबो बिदि गसंनो हायो मा हमनांगौ मानसि हमनांगौ जेन'बा मानसि हमनांगौ मानसि सानै नांगौ आथिंफ्रालाय आथिंफ्रा थिगैनो दङ माने थाबायनोल'सो हाया आयं बे नै आया सोंनायखाय दुखु जोंनानोथ' माबोरै आदामोना गुमैमोना संनाय खावनायाव लाहार फाहार खालामगासिनो बेस्थ'थार आरो ओजोंहाय नै बिथिं बेदर सेदर मोनजोब्बाय लोगोफोर बेदरा आरो अमा बेदर दङ दाउ बेदर आरो जायफोरा दाउ बेदर अमा बेदर जाया बिसोरनि थाखाय मिरामिस दङ आरो ओरैजाय मिरामिस थाखाबाय आरो जायफोरा जाया बेफोरनि थाखायथ' गैया नङा होमबा लोगोफोर आरो नै मोनखांजोब्बाय गासिबो रेडि मात्र जानोसोल'सै जानाय लोंनायनि आराम्भ खालामबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव लोगोफोर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै आरो फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय अननानै लोगोफोर आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दा बाव लोगोफोर अननानै सापर्ट खालामबानो जाबाय सापर्ट खालामला